बिश्वनाथ जिल्ला थानसालियाव दिनैनि 20थि खेब आलारि जथाय हान्जा बोराइसां बिएफनि सिङाव थानाय मानगोनां गासै बिएफनि गासै बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो माइनाव आफादनि गासै बिबानगिरि लोगोसे मावथि हानजाफारिया बाथौसा आरो लोगोसे जोंनि जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादनि आफादगिरि लोगोसे गासै दिनै जोंनि बे बाथौसालिखौ साफा हामना खालामनानै फोजोबनानै लाखिनो हानाय बिश्वनाथ जिल्लानि गाहाय देउरिजों लोगोसे गासै बिएफनि देउरि आरो बे गासै हान्जानि देउरिफारिया नोंथां आफाद आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरिनि हाथाइजों लोगोसे माइनाव आफादनि गासै जिल्लानि गासै मावथिफारिया लोगो नोंथांमोन आरो बिएफनि गासै मानगोनां माइनाव गागि आरो लाइमोन गासै बाथौसा मावफारिया हान्जा दा जोंनि थिखानाय हाबाफारि बायदि 20थि खेब जाबाय बियो जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव बेबायदिनो हाबाफारियाव गोलैनाय हिसाबै आंबो सासे नोंथांमोननि बे हाबाफारियाव आंखौ आलासि महरै बा बुंथिगिरि हिसाबै लेंनायलाय आंबो नुजाफैनो हाबाय बे हिसाबै आङो नोंथांमोननो आरो बेबायदि बुंनो हानाय आरो मोनथिहोनो हानाय आरो धोरोमनि गियानखौ होनो हानाय आंहा बेबायदि गियान गैया आंनि गोबां बेसेबांबा गोबावनिफ्राय बे बाथौखौ गायसननाय आरो मोनथिबोनाय आरो बे बाथौनि नेम निथिजों गोबां धोरोमनिफ्राय फैनानै जोङो बे हाबाफारियाव जों बाहागो लानाय दंखायो बिदिखे आङो बिनिफ्राय इसेबां नोंथांमोनजों बे धोरोमनि खोथा बा बाथौनि सोमोन्दै बुंनो हानाय आंहा गोहो गैया मात्र आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों नोंथांमोनहा जेनेखा दङ बेबायदि सोलिबोबाय थादों गोदोनिफ्राय दासिम जेरै जोंगा मोंगा जाबोबाय थादों बेबायदि हिसाबै आं मात्र मोनसे शेयारल' खालामफानो लुबैदों नोंथांमोनजों आंबो सासे आं बे बाथौनि धोरोमनि मानसि नङामोनब्लाबो बेसेबां गोबावनि आं बे बाथौआव लोहाबनाय नङामोन आंनि सिगाङाव गोबां आंनो जारिमिन खोन्थादों बे बिश्वनाथ जिल्लानि हाथाइ जानाय समनिफ्राय आं दासिम मोनथिबोबाय थादों आङो गोबां जायगायाव बे जिल्लायाव मिथिनानै मोनबाय थादों जोंहा आफादगिरि बिथाङा गोबाव समनिफ्राय जोंनि बे बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरि बिथाङा गोबां समनिफ्राय बिथांमोनहा गोबां सुखु दुखुनि गेजेरजों बिथांमोनहा बे बाथौखौ बोलिनिफ्राय गोबां अन्यान्य धोरोम बाथौनिफ्राय फैनानै बाथौआ गोबां धोरोमनि साइडनिफ्रायबो फैनानै दिनै बिबार बाथौआव जों आगान होफैनो हाबाय आरो आंनि बिफा आंनिनो बिहाव आरो बिफा हिसाबै दङ आफा दैमा आरो आंनि आदै बिहावबो दं आरो सासे दं रमेश आदैमोन दं बिनि सायाव जे आङो बाथौनि सोमोन्दै एसेबां बुंनो हानाय आंहा गोहो गैखाया अब्लाबो बेनिखायनो खेमा बिबाय बिथांमोनहा गोबां लोहाबनानै दिनै 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोरसिम जाबोनानै देउरि आगानाव मोनफैबाय बै गोजौथियाव मोनहैनो हाबाय बेफोर मोननाया ओरैनो नङा दिनै सोरखौबा बोसोन होनो हानाया ओरैनो नङा थारमाने माबा मोनसे गावहा मोन्दांथि गैखायाब्ला आरो मोनथिनो हाखायाब्ला मालायखौ फोरोंनाया एसे दिगदार जायो बेनिखायनो आं मात्र दिनै नोंथांमोननि आं खोब गोजोननाय मोनदों बेखौ आं बावखानोसै दस्रानि जोङो 20थि खेबनि सिगां जेसेबांनाखि जालांबाय थानाय आरजफोरनि हाबाफारिफोर बायदियै दिनै आं खोब मोनसे जबैबाबो एसेल'ब्लाबो खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोननि बे बाथौनि जिथु आदर्शखौ देखायनो हानायखौ एसेबाबो बेरखांहोनो सेस्था खालामदों नोंथांमोनहा बाथौसाया जिथु शृंखलाबद्धता शृंखला भाबै डिसिप्लिन भाबै आरो जिथु खन्नायनि जिथु सेस्था बेखौ नोंथांमोनहा खोब सेस्था खालामदों आं बेखौ बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबनानै आरो साबसिन हामसिन जाबावथों आं बेखौ नोजोर होदों आरो उनावहाय साबसिन हामसिन जालांगोन जोंहा बिनि सोमोन्दै बे बाथौनि सोमोन्दै बावथायनि सोमोन्दै जों साबजेक्ट हिसाबै रानना लाखानाय दंखायो जोंहा जोंनि जिल्लानि गाहाय देउरि बिथाङा माबाफोर गोरोन्थि दंब्ला निश्चय फोरमायखागोन बे जोंहा साबजेक्ट दंखायो बावनाय थिनाय गुमा बासा बोरै बावनांगौ बोरै थिनांगौ 18 जरा बावनायखौ बोरै बावनांगौ माइनावखौ बोरै खालामनांगौ बोरै थिनांगौ बोरैहाय जोङो देउरिफ्रा मा गाननांगौ मा गाननाङा
देउरिनि थासारिफोरा बोरै थानांगौ परिष्कार परिच्छन्नता गासैबो खोथाफोरखौ बुंथिनायनि थाखाय जोंहा साबजेक्ट होनाय दंखायो बेनिखायनो आङो बिथिंनि सोमोन्दै बारा बुंनाय नंला अब्लाबो जोंहा उनाव जोंहा आं आफाखौ बुंखादों आं आफादगिरिखौबो जोंनि दिनै सलायगिरि आफादगिरिखौबो बुंखादों एसे आफाखौबो बुंनो होनांगोन आरो सम सम जोंहा बिदिनो आरजजों लोगोसे माबाफोर थालांनाय सोदोबथिफोरखौ एसे एनै बुंलांखादों बेनिखायनो आङो बारा बुंनांगौ सानाखै आरो समखौबा बारा लानो गोसो गैया अब्लाबो आंनि दिनै बे बाथौ धोरोमाव हाबफैनानै आं मोनदांथि जिथु मोनदांनाय गुबुन धोरोमजों लोगोसे जोंनि धोरोमजों रिजायलायनाय जों जे बाथौ धोरोमखौ गनायनानै लानांगौआ मानि थाखाय जों जे नंमारगौना नंमारा माखासे जोंनि सायाव माखासे साननाय हनायफ्रा आंनावबो सोंथि फैबाय थायो आं बेखायनो शेयारसो खालामनो नागिरदों जों जे बाथौआ जे नंमारगौना नंमारा जोंनि सिबिथावना आरो जों जे बे बाथौखौ सिबिब्ला जोंनि बर' हारिजों लोगोसे जोंनि बर' फिसाफ्रा आरो बर'नि दुखु दाहाफ्रा जोंनि बे इसोरा खोनासंमारोना खोनासंमारा आरो गोरोबगोना गोरोबमारा सोदोबफ्रा माबा मोनसे ओंथिफ्रा माबा मोनसे गोरोन्थि दं नामा बेफोरबायदि आंनावबो मोनसे सोंनायसो फैबाय थायो थारमाने मालाबा मालाबा आङो रिजायबाय थादों सिरि सिरिब्लाबो जोङो हसाके बा माने बाथौ मोनबा तत्वजों बाथौ सिजौआ मोनबा सिरि सिफुङा मोनबा थाइगिर खङा खंबा होननानै सोदोबफ्रा 18 जरानि 18 गुरुफोर दङ बेफोर खोथाफ्रा बेसेबां सैथो नंमारना नंमारा जों फोथायनो हामारना हामाराखै आंनावबो सोंनायसो फैयो बेनिखायनो आं शेयारसो खालामनो नागिरदों नंमारगौना नंमारा जोंनि बै गुबुन धोरोमफोरजों जोङो रिजायनो हागोन ना हाया आरो जोंनि अकल बर'आल' लागोन नामा जोंनि बाथौ धोरोमखौ आंनावबो मोनसे सोंनायसो फैबाय थादों बिथांमोनखौ जों फोरोंनो हानाय गुबुन जाथिफोरखौबो गुबुन रावजों गुबुन संस्कृत नङाब्लाबो आसामिसजों नङाबा इंराजिजों सोदांनायफ्राव जोङो बाहागो लाहोनो हाया हाया बेफोरबायदिखौ आंनावबो सोंनायसो फैबाय थायो थारमाने बेनिखायनो आङो माखासे खोथाखौ फंनैसोल' बुंनो नागिरदों आं मोनदांथिनि गेजेराव जिथु मोनदांनाय गियानखौ अन्य धोरोमाव जेनेबा जेरैबायदि बुङो जोङो दा इसोरा माखौ होनो जोङो दा बाथौ होनदों बाथौआ नंमारगौना नंमारा जोंनि बाथौ मोनबा गोहोजों सोरजिजानाय मोनबा गोहोनि मालिकआ सोर जोंथ' मिथिखागौ बयबो आं बेनिखायनो दहायनो सिखार खालामखानाय आंनिबो देरसिन दावसिन दंखायो मोनबा गोहोनि मोनबा बान्दो मोनबा तत्व मोनबा गोहो बे गोहोनि बिगुमाया सोर जोङो बेखौ नुवाथारिबो होनदों नुवाथारिया सोर बिनि गोहोखौ जों मोनगोन ना मोना बे मोनसे बिराद गिदिर जोंनि सोंथि बेखौ थिम मोनदांथिनोबा जोंहा दैमा आफामोन बायदि जोंहा रमेश आफामोन बायदि देउरिफोर बायदि जोङो लोहाबनांगोन जों बिथांमोन बायदि तत्वफोरखौ बुजिनो थाखाय सेस्था खालामनांगोन जोङो देउरिफोरजों जेनेका थानानै बिसोरजों तत्वफोरखौ सोलोंनांगोन सोलोंनायनि ओंथियानो जाबाय जोङो बे बाथौ धोरोमखौ जों जुदि गनायनानै लाबाय जेब्ला सत बंसा लाबाय जेथिया थैस' थांस' जों बै बाथौ धोरोम गनायना लानाय समाव जों सत बंसा लाखानाय दङ बारहुंखाया आंखौ बुफायलांथों अखा खोरोमनाय सारअन्थाइया आंखौ गावख्रुबलांथों होननानै जोङो समाय लानाय दंखायो बेबायदि हिसाबै जों समाय लानाय बायदि जोङो मिन्थिनो गोहो आरो फुजिनो हानाय समफोरखौ जोङो दिहुननो हागोन ना हायाखै जोङो बेबायदि जोंनि न'खरफोरखौ फोसाबनो हागोन ना हायाखै जोंनि गथ'फोरखौ जोङो थिग खालामनो हागोन ना हायाखै बेफोरबायदि जोंनाव आङो शेयारसो खालामनो लुबैदों आरो सोंनाय मोनसे आंनाव फैबाय थायो दस्रा गुबुन जाथिफ्रा जेनेका गुबुन धोरोमफ्रा जोंगा मागा जेनेका परिष्कार परिच्छन्नता जोंनि बाथौ धोरोमफ्रा बेबायदि परिष्कार परिच्छन्नता आदर्श जोंनि गियान बिबेक बिबेसना जोंनि हारिजों हारि अनलायनाय गावजों गाव अनलायनाय दुखु खैफोदाव जोङो सहाय मोनलायनाय जोंनि बाथौफोरना बेबायदि गियानफ्रा जोंनाव सोरजियाखै बेफोरबायदिखौ जोङो एसे जोङो सावरायलायनायनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनायनि गेजेरजों जों मिथिलायनो हागोन नामा होननानै आंबो बेखौ बुंथिनायसो जादों आङो गोबाव सम लालिया गोबां आं बेनिखायनो मोनसे खोथाखौल' एसे रिजायनो सानबाय थादों
जोङो बुंबाय थादों बोराइ बाथौ बा माने मोनबा थ माने तत्व बोराइ बाथौ बाथौ बोराइबो होनो बोराइ बाथौबो होनो बेखौ जोङो आफा आं एसे सोंनोसै बोराइ बाथौ होनग्रोगोन ना बोराइ बाथौ होनगोन आफा आं सोंदोंना औ आफा बोराइ बाथौ होनबा जोंहा मा होननाय जागोन आरो बाथौ बोराइ होनबा मा जागोन बेखौ आं एसे सोलायना लानि बोराइ बाथौआ मुलुगनि बिफा बाथौ बोराइया नों बायदि आं बायदि मानसि महराव बाथौ बोराइया थैनो रोंगौ बोरायनो रोंगौ देरै लावै बोरायनानै थैनो रोंनायखौ बाथौ बोराइ बुंदों जाय थैनो रोङै जोबनो रोङै नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बेखौ जाबाय बेनो बेयावनो माखासे तत्वफोरा दङ आरोखि बोराइ बाथौ नङा होमबा आफा बोराइ बाथौआ माखौ होनदों बे खोथाखौ जोङो एसेबाबो मिथिनाया गाहाम जोंनाव सोरबाफोर गोबां जायगायाव गोबां जायगायाव गिदिंनानै थाबाय थायो नोंसिनि बाथौआ लाय माथो सोरखौ होनो माखौ होनो होनना सोंब्लाथ' जों खोन्थानो हानांगोन ना बेयावनो बुंदेरफानाय मोनसे सत फोरमायनोबा हाया बोराइ दैया बोराइ बारा बोराइ साना बोराइ अख्राङा बोराइ बिनि जोनोमखौ जों नुवाखै दिनैसिम जोरनानै दं बेनो बोराइसिन गाहेलासिन बे मोनबा आइजेंआ बेखौ सत सोदोबा फोरमायनोबा बेयाव हायो आरोखि बोराइनि बाथौआ बावबो फैयो गोजोन्थों बेनो जाबाय बोराइनि ओंथिया जों बेखौ बुंदों दस्रा धोरोमजों जों एसे रिजाइन थांबाय थानायदों बे बुस्थुखौ जोङो आं एसे दस्रा तत्वजों लांनो नागिरदों गुबुन धोरोमनि तत्वजों दाथ' बर'नि रावाव जों बोराइ बुजिबाय हाया बोराइ बारा बोराइ दैया बोराइ साना बोराइ बेनिफ्राय मामोन अख्राङा बोराइ अब्ला बिसोर बुंदों ब्रह्म धोरोमाव मोनसे खोथा बुंदों आरोखि बिथांमोना बेखौनो बुंदों बे बोराइखौनो बुंदों ओम ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नम बयबो एसे गुबुन धोरोमनिफ्राय फैनाय खोमा हयथ' मिथिखागौ बयबो मिथिखाना ओम ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नम बेखौ एसे गोसोआव ला सोरबाफोर बुजायनो गोरों दंब्लाबो आरो नङाब्लाबो सोंखा सिगाङावनो बिसोरनि बिस मन्त्रआ जाबाय ओम ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नम माने ब्रह्म परब्रह्म माने मा ब्रह्म जाबाय बै बोराइखौ ब्रह्म परम ब्रह्म तारमाने देरसिन बोराइ ब्रह्म परमा ओरैनो जानो हाया बोराइखौ जों ओरैनो बुंनो हाया तत्वआ जाबाय बे बिसोर बे संस्कृत भाषायाव लिरनाय ओम ब्रह्म परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नम माने बिसोर माने ब्रह्म धोरोमाव बे खोथाखौ बुङो बिनि ओंथिया जाहैबाय परम ब्रह्म परम माने बयनिख्रुइ देरसिन बयनिख्रुइ गियानसिन बयनिख्रुइबो मोनदांथिनायसिन जौसिन देरसिन बेखौ बुंनाय जादों जेनेबा जों सान जों बोराइ बेनो बोराइखौ ओरै बुंनो हाया जों बोराइ होननानै बुंनो हाया जाला मोनला बुस्थुखौ जों बोराइ गुदि गाहाय बेनो साबसिन देरसिन समायनासिन होननानै बुंनो हाया जेनेखा दावराया बयनिख्रुइ बिश्वनि गेजेराव समायनासिन बेनिख्रुइ साबसिन आरो दावराय गैला थिग ब्रह्मआ जाहैबाय मोनसे अर्थ ब्रह्म अन्न ब्रह्म माने बिसोर बै बिदुंखौबो बुङो बेनिफ्राय बे सानखौबो बुङो बिथांमोना बिसोरनाबो मोनबा तत्वजों जानाय बिसोर बेलेग ओंथिजों लांदों जों बेखौ सर्टै बुजायनो नागिरदों दा दंबावो माखासे तत्वफ्रा बुंनो थाखाय ओम ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नम होननाय माने जों एसे मोनदांथिना मोनदों बिथांमोनाबो बे बोराइखौनो बुंदों बोराइ माने जों जानला बोराइ बुंबा जानाय नङा बयनिख्रुइ देरसिन जाय गोहोआ गुथै बिश्व ब्रह्माण्डखौ गुसै बिममण्डल बुहुमाव थांना थानाय सरासर माने मा थाबायनो रोंनाय थाबायनो रोङि बेप्तं सरासरम तस्मै श्री गुरुवे नमः अखंड मंडलकारं बेप्तं सरासरम तस्मै श्री गुरुवे नमः अखंड मंडलकारं माने अखंड विश्व जगताव जेसेबां थांनानै दं बेप्तं गासैखौबो पृथिबियाव दैथायबाय थानाय जिथु बोराइ
बे मोनबा गोहोजों थांना थानाय बेखौनो जोङो तस्मै श्री गुरुवे नमः जों बेखौनो खुलुमबाय थादों जों जेनेबा खोथाया आंहाबो मोनसे किलिमिलि जाबाय थायोमोन नालाय जों गुबुन गुबुन धोरोमाव दंमोन माखासे सानसे समाव आंबो बेलेग धोरोमाव दंमोन खेबसे सत्संगआव थाबाय खेबसे ब्रह्म धोरोमाव थाबाय दिनै फैयै फैयै बाथौआव थाफैबाय बाथौजों आरो बैफोरजों जों रिजायलायबाय थायोब्ला जों एखेखौनो नुहुरबाय थायो जों बर'जों दा रायसनदों बेखौनो जों होनदों बर'नि गुबै धोरोम होननाया जों बर'जों मा रायसनदों नोंथाङाथ' बयबो मिथिखादों एसेबाबो मोनसे गोसोआव दङ मा रायसनदों जोंलाय दहाय रायसनलांनायफ्रा ओरैनो नङा बेफोर बुस्थुआ बे रायसननाय सोदोबफ्रा दिनै बिथां सोरजिगिरि गायसनगिरिफ्रा बै मोन्दांथिगिरिफ्रा दिनै ओरैनो बे बुस्थुखौ सोदाङाखै बिथांमोनाबो गोबां धोरोमनि बिजाबफोरखौ फरायनानैसो गोबां संस्कृतनि बुस्थु दानस्लायनानैसो गोबां आसामनिफ्राय दानस्लाय इंलेन्डनिफ्राय दानस्लायनानैसो दिनैनि बे जोंनि बे बाथौ थान्दै जोंनि बिजाबनि जिथु आरज रायसननाय जिथु मोनथिनाफोरा दहाय जों आफाया खोन्थालांखानाय मा होनोमोनलाय बेखौ ओं क्लिं फोथसे होननाय रावफ्रा बेफोर ओरैनो नङा ओंआ जों माखौ बुजायदों क्लिंआ माखौ बुजायदों हिंआ माखौ बुजायदों फोथा माखौ बुजायदों सेया माखौ बुजायदों आफानाव दंखाजोबो बेखौ आंबो बुंलायला आरो मोनसे आं सोदोबखौ बेखौनो आरो बोरायखौनो आरो मोनसे बुंबावदों सत्संगआव मोनसे बुंबावदों बे बोरायखौनो बन्दे पुरुषोत्तमम बिथांमोना मोनसे सोदोबाव गाबज्रियो बेबायदि प्रथम खुलुमजेनब्ला बिथांमोना मा गाबज्रियो मिथिबाय सत्संगनिया सोरबा सत्संग दंब्ला बुंनो हागोन आरोखि माबायदि गाबज्रियो आंबो गाबज्रिदोंमोन सानसे मा गाबज्रिदों मिथिबायना बन्दे पुरुषोत्तमम बन्दे पुरुषोत्तमम बन्दे पुरुषोत्तमम मा होननाय जादों बे बुस्थुआ तारमाने बन्देया जाबाय खुलुमनाय नम खालामनाय पुरुषोत्तमम होनदों पुरुषोत्तमम पुरुषनिबो उत्तम पुरुषोत्तम होमबा माखौ बुजायखो होमबा जों निजेनो नायदो हसाके जोंबो बोराय बाथौखौ जे खुलुमनो आं बेखायनो आफानाव दहाय सोंना लानाया जों बाथौ बोराय होनगोन ना बोराय बाथौ होनगोन होननाय सोदोबखौ आं बेखायनो बिजिरना लाग्रोखादों सोंना लाग्रोखादों आरोखि जों बोराय बाथौ होननांगोन नङा होमबा जों बोराय बाथौ होननांगोन दहाय बोराय बाथौ दहाय तारमाने बे रावा जों बर'आव बुंनायखाय जोंहा गावनि भाषा नालाय नङा सानो तारमाने बुस्थुआ बेखौनो जोङो बै संसिगाव जुदि गाबज्रिनायमोनब्ला बन्दे पुरुषोत्तम होननानै बिराद माने जोङो गोसो होनानै बिराद खुलुमगौमोन आरो नाथाय बर'फ्रा मा जायो गावनि रावाव गाबज्रिबायना बेलाय मा गनाया नंगौना नङा बोराय बाथौ दहायल' होननाय जादों बे गनाय खोनाहैगोन ना खोनाहैयाखै नंगौना नङा सिजौआबा खोनायाखै बै बार बोरायाबा खोनागोन ना खोनायाखै बै हा बोरायाबा खोनागोन ना खोनायाखै बेखौ साननो नाङा बेखौ साननानै जुदि खुलुमब्लाथाय बे साक्सेस जानाय नङा बे बोराय बाथौनियाव बिनाया जिथु आर'जआ खिन्थु साक्सेस जानाय नङा आं हले बुंखाबाय बे सैथो खोथा बेखायनो दाख्लै जोंहा गालराबो सानसे समाव बे हान्जाया गैयामोन नामा निश्चय बे बेमार आजार जाब्ला माबा मोनसे खैफोद आफोद जायोब्ला जों जे बोराय बाथौनि खाथियाव जे साखि जलायनानै गोबां मानसिफ्रा गोबां बायदिसिना बुंबाय थादों आरो बेखौ प्रमानबो मोनदों आरोखि मोननायनि खारना बेनो जोङो बेखौनो जुदि मोजाङै गोसो होनानै जुदि बिथांनि बिपद समाव जोंनि बिपद आफोदनि समाव फिसा फिसौनि सायाव जोंनि जिउआव जुदि माबा मोनसे खैफोद आफोदनि थाखाय जुदि आरज गाबनोब्ला जों साखि गंसे सावनानै बिथांखौनो हे आफा बोराय बाथौ आंनि दुखु खैफोदखौ नायसनदो गोसो होसारनानै जुदि बेखौनो जुदि फोथायनानै जुदि गाबज्रिबा बेयावनो मोनगोन बेखौनो बुंनाय जादों जों बेखौ बै सत्संगफ्राबो बेखौनो बुंबाय थादों बन्दे पुरुषोत्तमम बन्दे पुरुषोत्तमम आनिफ्राय बै ब्रह्मफ्राबो नों अं परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नम होननाय रावफ्रा बेयावनो बुंबाय थादों बेखौ
नाथाय जोंनि सिबिनाय आरो फालिनाय प्रथाफ्रा एसे बेलेग बेलेग जानो हागौ किन्तु बुंनाया मोनसे सोदोबखौनो जोङो बे इसोर नुवाथारिखौनो बयबो बे मोनबा गानखौनो जोङो बयबो फालिबाय थादों आरो सिबिबाय थादों बे खोथाया सैथो जों आफा देउरिमोनाबो मोनखानाय आरो मोनदांथिखानाय आरो बिथांमोनाव गोबां प्रमाण दङ बेबायदिनो बे आं बारा बुंबाय थाला गतिके समाबो आंखाल आरो आं बे मोननैसोल' सोदोबखौ बुंथिबाय आरो माखासे दंबावोमोन नाथाय समनि आंखालाव आं बारा बुंनो गोसो गैला उनावहाय लोगो मोनब्लाबा रायलायबाय थाबावगोन नाथाय आं मोनसे खोथाखौ बुङालासिनो थानो हानाय नंला जितु जोंनि जोङो दा जोंनि जिल्लायाव जों मा सोलिबाय थादों मानो बिदि खालामलायबाय थादों मोनफ्रोमबो मानसिफोरखौ मानो लेंहरलायबाय थादों गोसोफ्रा गोनोंथो जानो हागौ आरो मोनसे खोथाखौ आं खावलायसानो सानबाय थादों आंबो शेयार खालामफानो सानदों जोंनि बाथौ धोरोमखौ आं दहायनो खावलायखादों जों आदर्शफोरखौ देखायनो थाखाय जोंनि बाथौ धोरोमखौ गुबुन धोरोमफोर बायदि जोंनि शृंखलाबद्धता आसार बेबहार बेफोरखौ जों जाहाथे मोजाङै खालामलांनो हायो नामा जोंनि बाथौसाफ्राबो जाहाथे गुबुन धोरोमफोरजों गनायजाथावथाव खालामनो हायो नामा बेखौ जों सेस्था खालामबाय थादों बेनिखायनो आंबो खावलायगोन आरो आंबो नाजाबाय थागोन जाहाथे जोंनि बाथौसाफ्रा जाहाथे जोंनि बै दाबायदि सोलिबाय थानाय जितु जोंनि आखुथाय दा सोलिबाय थानाय जोंनि जितु बारहावा गाज्रि बारहावा जाहाथे दा गोग्लैथों बारहावाया माखौ जों बुजायदों दानि बारहावा नांबाय थानाया जोंनाव मा जादों जोंनि मात्र निसा जातिय जोंनि इउज खालामनाय ओमफ्राय उन्दै उन्दै गथ'फोरनाव ड्राग्सनि बेबहार खालामनाय ओमफ्राय मोनसे बारहावा सोलिबाय थादों जोङो बेवहाय जोंनि दानि आबहावाफ्रा गुबुन जायगाफ्राव मानसिफ्रा बयबो खोनालायबाय थादों जोंनि आजाथावै रावफ्रा जोंनो बेरखांबाय थादों बे आवरा थाथायखौ आं बुंफुंबाय थाला नाथाय बयबो मिथिखागौ दा जोंनि बिखेखके जोंखौ धंस खालामबाय थादों जोंनि निसा जातिय बुस्थुफ्रा निसा जातिय बुस्थुआ जों लोङोब्ला जायोब्ला जों बाराद्राय जुदि खालामोब्ला जोंबो एसे एसे लायो बयबो किन्तु जों बेखौ जुदि लायोब्ला जोंनि साननाय हनायफ्रा मा जायो बाराद्राय लायोब्ला जों बैयाव गोजोमोब्ला जोंनि बै बाथौथिं सिन्था खालामनाय सिन्था साराफ्रा जोंखौ एसे बेक खालामबाय थायो जोंखौ बेक खालामोब्ला लानायखौ जों रावबो बादा होनो हाया दिनै सिलाय हमग्राफ्राबो बेखौ सोरखौबा बुथारलायबाय सोरबा बिखुं बेरलाबायनाय बुजाबाय गारहोनो हायाखै किन्तु आं बेखौनो बुंनो नागिरदों नैबे बुस्थुथिं बै निसा जातिय बुस्थुखौ खालामनोब्ला नैबे सानजाथिं मोखां जानानै बाथौ बोरायनायाव जुदि आर'ज गाबनायाव एसे आग बारायोब्ला किन्तु बे बुस्थुआ लासै आग खमायलांबाय थायो जोंनि फाल्लाखौ बिथिंजाय बांसिन जेसेबां नारबाय थागोन अजनखौ होबाय थागोन बिथिंजाय बोराइ बाथौनिथिंजाय अब्लानो जोंहा बुस्थुआ लासै बे खमायो आरो जों बेयाव लोहाब्लासो बेखौ बिनि ओंथिखौ आङो बुंनो नागिरदों मोनसे खावलायनो नागिरदों आङो जोंनि जाथिया जोंनि बे ओनसोलजोंल' नङा गासैबो जोंनि आसामावनो बे बर' जाथिया खोब गोग्लैसोनाय जों नुबाय थादों आरोखि जोंनि बर' जाथिया जों गोबां खैफोद आफोदाव गोग्लैबोनाय जोंहा सोरबा हा गैजायैनि गुबुन हाग्राबारियाव जों हादान लालायबायनानै रायजो जाबोनाय बबेबा मोनसे सोमावसारनायनि गेजेराव जोंनि न'खरफ्रा गेरेब जानाय बबेबा मोनसे दुखु खैफोदाव जों गोलैनानै जोंनि बर' जाथिफ्रा गेरेब नांनाय बेफोर खारनफोरखौ जों नायोब्ला जों नुनो मोनो आरोना गावनि बेबहारावनो गावनि माखासे आखल आखुथायावनो जोंनि न'खरफ्राबो धंस जालांनायखौ जों नुनो मोनो आरो बेफोर गासैबो बारहावाफ्रा जाहाथे जोंनियाव दा साग्लोबथों बेफोर बुस्थुखौ जों आर'ज गाबनानै जुदि जोङो बे गोजोन थासारिफोरखौ न'खराव लाबोनो हायोब्ला जोंनि न'खरफ्रा लासै दावगालांगोन मानो होनना बुङोब्ला जों बै निसा जातियफोरजों जोंनि गथ'आनो जा बोरायानो जा हिनजावानो जा हौवायानो जा निसा जातिय होनना बुंनाय माने आं मोनसेल' बुंनाय जायाखै गासिबो ड्राग्सनिफ्राय लानानै गासिबो जोंनि निसा जातिय जुदि जोंनि सासे गथ'आ जुदि बे निसा जातिय जुदि खालामनो थाङोब्ला बिनि लाइफआ मा जालांगोन बे खोथाखौ जों एसे सिन्था खालामनांगौ आरो दा बेखायनो आरो जों बाराद्राय जौ लोंनानै जुदि खामानि मावबाय थायोब्ला जों दिनै लोंनानै जुदि गाबोन खामानिखौनो गोसो गैयाब्ला जों मोनसे खामानिखौ मावनो थाङो जोंहा जोंनि न'खरफ्रा धंस जानो हमबाय थादों आरो गासैबोखौ जोंनि माबाखौ नायोब्ला जों मात्र जोंनि बे बुस्थुआनो जोंखौ नाख्रेबोबाय थादों आरो दा एसे जाहांनायाव जों दिनै एसे मोजां जाबाय जोंनि बर' हारिफ्रा आं एकमात्र नुदों जोंनि बे बाथौ धोरोमखौ लानानैसो एसे मानसिफ्रा साबसिन हामसिन जाबोनाय नङा दिनै बेसे मोजां दिनै मोनसे ड्रेस जों गानना फैदों
मोनसे बिसंख्ला माने शृंखलाजों फैदों दिनै मोनसे जों उमुगाव बाथौ गायनो आर'ज खालामनो थांनांगौनो बेफोरनि जोंनि सिन्ताधाराफ्रा बेसे मोजां जाबोदों आरो जों साबसिन हामसिन खालामनो हागोन नामा जों बेनो जोंनि बाख्नायथाव माने मेसेज जोंनि थाखाय नोंथांमोना जे दिनै एसे मोजां